बेनिफ्राय टिकेट लाग्रोनांगौ टिकेट लानानै जों दा ओंखारसै फाइनालि जोङो सफैबाय साइन्स मिडियामाव दिनैसो फार्स्ट टाइम सफैलाजों आंजों फैनो होननानै गोबाव जाथारबाय दिनैसो सफैबाय आरोना नायनानै थांसै नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो आंजों लोगोसे नै इमान समायना रमायना बिबार बारजोबनानै दं बेहाय मोनसेल' खिन्थु बिबारा बेलेग बेलेग साइजनि बिबार गैया नोंहाथ' फैबाय थाखायोना सबिला आं मानो होनबा फैफेराखै नालाय बेखौ एकदम केम फुंनिफ्रायनो लिंहरबाय थाबाय आङो बेरायनो फैनो मानो होनबा बेहा नुखानाय नालाय आंहाथ' नुवाखै दा फैबाय आरो आंखौ दोनबोनो दिनै रबिबार नालाय सिख्लाफ्राबो बयबो बेरायफैदों नै स्कुलनि स्टुडेन्टफोर बेरायनो फैदों मालाय दिनै रबिबारनि मालाय फिसाफोरखौ बेरायनो लाबोदों नै आरो सिगाङाव थांसै मोजांथारैहाय दै गबाय थायो आरोना ना दं नै ना दंलायलायो मा ना बियो मागुरसो खोमा मा नाथाय नायाबो सिनायालाय बेहाय माबा आखि मा मुथि दंजोबो बायथ' बहुद दङ नाया ना खावैसो ना अ कम्बल काटबो दङ रौ माछबो दङ दिनै फैनानै गोसोखौ मोजां मोनबाय दा जोङो सिङाव थांनोसै आरोना सिङाव नायलांसै फै बहुद मानसिफोर दङ मालाय मान समायना समायना वाव नायनाय लोगोफोर नाया गिदिर गिदिरथार नायाबो सिङाव सोयो गिदिरथार खावै नासोथ' ना बबेया बेबो खावैयानो बेलेग फिसिग्रा ना खोमा ना ओरैनो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आङो बेहाय बेनाथ' बगा वा बेखौ मा ना होनो बेखौ आंथ' फैफेराखैनो ना दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय बेना बेलेग कालारनि नाया मानै दङ खनायाव सोरना नैबे नाया एसे
फुसुं ना मा होनोमोनलाय बेखौ ना खासेव बैयो खासेव फुसुं हाय बाबु खारबायसो लासि मालाय फट' ग्लासावदों बयबो जालाय लाङा दे लानोसै दे एम्बु मैखुन लाइफां बेरायबो मोजां बर'फोरबो फैसोदों बेरायनो थाखाय दायो जोंबो सिङाव हाबलांनोसै आरोना फटक बायदिसिना खिना दंजोबो
जोङो दा रुमाव सफैफिनबाय साइन्स मिडियामाव बेरायनानै दा मा लामायाबो जि जाम जायोना आजां गाजां जाम जानायखायनो एकदम हर थौलायबाय टाइम अभार जाफैबाय रुमाव मोनगौनो भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै बाय बाय